आला मोनाबावनो जालायखैलै ओंखामफ्रासो उखैसो गारथारलायबाय दारमासथिनि ओइ आदा मेलेख' मा जाखो आदा मेलेख' मा जाखो खोथिया बुदा सोरबा थांनोलाय माबालै जोंना महाराजानि गराय हिन्जावा फिसा जादों दा बेनोनो माने गुमनायाव लांनो हानालाय लावखारफ्रा उन्दुना थाबाय थायो बे गराय हिन्जावनो आं बे गांसोखौ हाना लायदों माने गांसो जानो हाबो थैगोन नालाय ओमफ्राय बे गराय हिन्जावखौ लोदो लोदो फुंहोनो नागिरदां आच्छा आदा मेलेख' मा होनामोनलाय नों गराय हिन्जाव फिसा जादों फाग्ला जाखो माखो खोथिया बुदालाय गराय हिन्जाव मा मिनिलायखोब्रा खोथिया बुदालाय आदा मेलेख' गराय हिन्जाव आया आदा मेलेख' मा जाखो माखौ गराय हिन्जाव होनालाय माथो होनो गराय बुन्दि माथा बुन्दियाबो फिसा जायो बुन्दिया फिसा जायाबा मायाथो जानांगौ जाखो आं माने हिन्जावफ्रा फिसा जायो नालाय ओंखायनो गरायखौबो हिन्जाव होनदोलां बेबो फिसा जाबाय नालाय अब्लाबो जायो बुन्दिबाबो हिन्जाव बे हिन्जावानो बुन्दिखा आच्छा आदा आच्छा बेखौ थाथ'थोंसैलाय आच्छा थिग जाबाय दे मोनसे बाथ्रालै आदा मा बाथ्रा बेलाय अन्नानै आदाया बे बाथ्राखौ खोन्थाहैदे दे खिन्थाजागोन दे मा बाथ्रा बेलाय राजानो ना रानिनो नङालै खोन्था राजखुंग्रिनो औ मा खोथा बेलाय माबालै आदा बिखावनोथ'रायखोब्रा राजखुंग्रिखौ आङो आयौ बिराद मोजां मोनोलै गोसो थोयो गोसो थोयो अन्नानै नोङो बै दैसा गाथोनाव दा मोनाबिलि फैथो खोन्थाहरलाय दे आदा नोंखौ लोगो हमनो औलै लोगो हमनो खोन्थाहैथार थै मा जालिखो आवसाव बे सासे राजकुमारिखौ नों सासे लावखार जाम्बा खोथिया बुदां जौ मालदाङा गोसोथोनानै मोना बे सोरगोनि हाथरखिखौ दान्दाजों थुख्लायबा बे हाथरखिया सिरिफेरो आइये बे जानाय नङा आं बेखौ खिन्थाहैनो हाथारनाय नङा अन्नानै आंखौसो आदालै अन्नानै खोन्थाहैथार आंखौ आं खिन्थाहैयालै खोन्थाहैथारलै आदा अन्नानै नों बिराद गोसोथार मारथ' औलै बिराद गोसोथार आच्छा आं खोन्थाहैनोसैयानो जाबाय दे नाथाय आच्छा नों आंनि मोनसे बाथ्राखौ गनायनानै लानो हागोन फा आच्छा मा खोथा बे गनायथारगोन गनायथारगोनलै आदा गनायोबासो आं खिथाहैगोन गनायथारगोन आदा गनायथारगोन आच्छा बुंथारदोल' थिग जाबाय दे मा जाखो नोङो बे मेलेख' राजानि जोहोलावखौ दे बै हाब्रांसिम हाब्राङा बानानै दोनलांनांगौ बानानै नोंखौ होमबासो आं खिथाहैगोन चन्द्रमालिनो आयो हाथारगोन होमबासो आङो मुलुग जिरख'नाय बे राजकुमारि चन्द्रमालिनो नोंनि बे नोंखौ लोगो हमफैथिनायखौ खिथाहैथारगोन आङो चन्द्रमालि दे लावथिया गारलाय ना दे बानो हागोन आरो हायो बास जाबाय दे फाग्ला हाबा खोख्लैजोबखा बे राजानि मानसिखौ खोख्लैबाय नोङो आं खिथाहैनाय नङा बिदिबा साबाय नामा सोरलायबाय बाज्रिनो हागोन ना हायो दे माबा एबार गोलैथारलालै सेंग्रा अखर गाब्रावनायाबोलै सेंग्रा अखर गाब्रावथारलै चन्द्रमालिनो गोलैयालै
गैया